फैगौ बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिफेबा गोख्रै मेल मिटिं खुंगासिनो माब्लाबा हानजा सुरनाय माब्लाबा दोलोनि मावथिफोरखौ लानानै मेल जथुमनायखौ नुनो मोन्दों दिनैबो क'क्राझारनि सालाकाथि ब्लक बिपिएफनि मावख'आव मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि खुंनायखौ नुनो मोनबावदों दिनै सालाकाथिनि सालबागानाव सालाकाथि ब्लक कमिटिनि पेरेन्ट बिपिएफ आइजो बिपिएफ लाइमोन बिपिएफ माइनरिटि सेल आरो बिएसएफनि बिबानगिरिफ्रा समायखिरा लानाय जायो मख'नो गोनांदि थांनाय 7 मार्चआव बिबान मोननाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै समायखिराखौ लानाय जायो बे हाबाफारियावनो मिरु बिपिएफनि नेहाथारि मनकुमार ब्रह्म दतमा बियाबनि एमसिएलए प्रकाश बसुमतारी देरहासार बसुमतारी आरो जिल्ला ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों थांनाय 7 मार्चआव सालाकाथि ब्लक कमिटिनि कनफारेन्स जादोंमोन बेवहाय गासैबो कमिटिफोरखौ गोदानै दाफुंना लानाय जादोंमोन आरो बुथ लेभेल जिथु माने इउनिट कमिटि बुथ लेभेल इउनिट कमिटि दानाय जादोंमोन बे बुथ लेभेल इउनिट कमिटिनि पर्टफलिय' आरो गोदानै दाफुंनाय पेरेन्ट बडि वमेन इयुथ माइनरिटि सेल आरो बिएसइउनि दैदेनगिरिफोरखौ दिनै समायखिरा लानाय जादों आरो खुब स्ट्रं मोनसे कमिटि दानानै लानो हानाय बादि गोसोआव मोनदों आरो दा जोंनि सालाकाथि ब्लक हिसाबै बिपिएफ दोलोआ खुब स्ट्रं आरो सब समय स्ट्रं देग्लाय आरो गोरासिन माने जों अनुभब खालामदों बेखिनि दा बेहाय टटेल जोंनि दा हिसाबाव माने 650 दैदेनगिरिफ्रा दिनै शपथ ग्रहण लाबाय मैयाहाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे सेक्रेटारि आरो डिपार्टमेन्टेल ब्युरोक्रेटफोरजों एबसुनि मोनसे सावरायमेल जदों आरो बे सावरायमेलाव माखासे तथ्यफोरखौ माने सोराङाव फैनाय बायदि आं अनुभब खालामदों बेनो जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ दिनैसिमबो माने खालामनो हायाखै मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होननाय खोथाखौ दिनैसो मोनथिदों होननाया बे मोनसे खुब आसरित बाथ्रा जादों आरो जोङो सम सम एसेम्ब्लियावबो बेखौ जोङो प्रश्न उत्थापन खालामबाय थादों आरो दाबि उत्थापन खालामदों जे नोंथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनोसै होनबाय थादों बबे आयेनजों नोंथांमोना प्रभिन्सियेलाइजेसन खालामगोन 2013-2017 नि एमेन्डमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टजों खालामगोन ना मा जों बेखौ क्लियार लाबाय थानायाव दिनै बिथांमोना जेबो बुंनो हायाखैमोन जों मोनथिगौ जे आसामनि बे मोननैबो प्रभिन्सियेलाइज एक्टजों आरो गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला अलरेडि बे मोननै आयेननि गेजेरजों स्क्रुटिनि खालामनानै थालांनाय स्कुलफोर कलेजफोर बे स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जुदि खालामनांगौब्ला हय आसामाव आरो बेखौ एमेन्डमेन्ट लाबोबावनांगोन नथुबा बिटिसिआ गावनो आयेन खालामनो हायो हिसाबै बिटिसिआ मोनसे स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन मोनसे आयेन बानायनानै बे थालांनाय जिफोर बिटिसिनि आरो बर' मिडियाम स्कुलफोर बे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जोङो आखायाव लानांगोन होननानै बार जों दाबि खालामसेयावबो बिटिसि गभर्नमेन्टआ कुनुदिनबो खालामाखैमोन आरो थांनाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामसिगोन होनना बुंनायावबो जोङो बुंदोंमोन जे बबे माने आयेननि अधीनाव बे बिटिसिनि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बिनि प्रश्नखौ बिथांमोना होनो हायाखैमोन खिन्थु मैया ब्युरोक्रेटिक माने आलोचनायाव माने एबसुआ बेखौ स्पष्ट बाथ्रायै बुंदों जे आयेन गैयिनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै होननाय खोथाखौ मैयासो बुजिदों होननाया बे एसे सानथावथाव बाथ्रा जादों आरोखि जोङो बुंबोबाय थादों जोङो बेखौ सोराङाव लाबोबाय थादों आरो जों सब समय दाबि खालामदों जे बे 6.3
बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा मोनसे गोदान आयेन बा थाखानाय आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनानैसो खालामनो हागोन गतिके थाबैनो मावनांगौ होननानै जों दाबि खालामसेयावबो दानि बिटिसि सरकारा केयारखौनो खालामाखै आरो मोनसे स्पस्ट आसामनि मन्थ्रि WPT बा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे थाबैनो 10 कौटि थाखा मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख राननो थाखाय हरनाय जासिगोन होननानै बुंदों बे आसरित जे देग्लायनि जिथुनाखि सोलिबाय थानाय बाजेट बे बाजेटआव WPT जिथु बाजेट जिथु जोंनि जिथुनाखि BTCनि जिथुनाखि 78 ग्रान्ट्स बाजेट बे बाजेटआव 25 crore दंखायो 25 crore अलरेडि बाजेट प्रभिजन दंखायो बिनि गेजेराव मात्र 10 कौटि थाखाल' हरगोन होननाया जोंनि थाखाय आसरित जाबाय आरो अलरेडि BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट इन प्रिन्सिपल माने बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बै समनि माने बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 2642 जन बे मोनसे आइडेन्टिफाइड आरो बे अलरेडि डिक्लेयार्ड मोनसे माने मुंख्लंफोरनि तालिका दंखायो आरो दा NDB बिथांमोनहाबो दा स्क्रुटिनि खालामगासिनो दं आरो बिथांमोनहाबो एखे माने सेम लाइन जाहाथे बै NDBनि मुंख्लंफ्रा बे 35 बोसोर दावहायाव जाय बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय बिथांमोनहाबो जाहाथे माने एखे लाइनावनो माने शहीद हिसाबै जाहाथे मर्यादा मोनो आरो न'खरफ्रोमबो प्रत्येकटा न'खरानो जाहाथे 5 लाख थाखा कम्पेनसेसन मोनो बेनि थाखाय जोङो दाबि खालामबोबाय थादों थांनाय जिथुनाखि 22-23नि जिथु बाजेट बे बाजेटआवबो 10 कौटि थाखा मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख होनो थाखाय बाजेट दङमोन बेखौबो प्रमद बर' सरकारा थाइसेबो मुंख्लं न'खरनो होनो हायाखिसै आरो देग्लाय जिथुनाखि 25 crore जिथु बाजेटेड एमाउन्ट बिनिफ्रायबो 10 कौटिल' हरनाय जागोन होननाया एसे आसरित जाथावथाव बाथ्रा जाबाय आरो प्रमद बर'नि जिथुनाखि एसेम्ब्लिनि समाव बुंनाय जिथु बाथ्रा जि बिथाङा बुंदोंमोन जे 40 कौटि थाखा जोंनि BTCनि आखायाव दंखायो मुंख्लं न'खरफोरनो जोङो थाबैनो 5 लाख थाखा रानगोन होनना बुंनाय जिथु बाथ्रा बे 40 कौटि थाखायाबो गरसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै लोगोसे थांनाय बोसोरनि बाजेट 10 कौटि थाखाखौबो थाइसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै आरो देग्लायनि जिथुनाखि 25 crore बाजेटेड एमाउन्ट बेनिफ्रायबो मात्र 10 लाख थाखाल' हरनाय जागोन बा मोनसिगोन होननाय बाथ्राया गोमोथाव बाथ्रा जादों दा जोङो बेखौ खुनुदिनबो माने बिसास खालामनो हाया बा प्रमद बर' सरकारनि जिथु माने फैलारखौ बेफोरनो प्रमान होयो मोनफा मोनफा बे मोनसे उदाहरन आरोखि गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन